खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। आइपिएस साख्रिखौ नागारनानै राजखान्थियाव हाबनानै ओनसोलनि थाखाय गावनि जातिनि थाखाय खामानि मावनो होननानै आइपिएस साख्रिखौ रिजिगनेशन होनानै थांनाय मुंदांखा आइपिएस अफिसार आनन्द मिश्राया बिजेपिनिफ्राय बक्साराव टिकेट मोननो हायाखैसै। आनन्द मिश्राया खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों, आं बे थांखिनि थाखायनो साख्रिखौ नागारना फैदोंमोन, गावनि जाति गावनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो। नाथाय आं बिजेपिनिफ्राय टिकेट मोनाब्लाबो उदां बिजाथि महरै गेलेगोन होनना बुङो आनन्द मिश्राया। बेराफारसे ओनसोलनि रायजो राजाफोरनोबो नांगौ आनन्द मिश्राखौल'। गोबां नाजानायनि गेजेरजों नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ रेजेक्ट खालामहोनो हादोंमोनब्लाबो नाथाय दुखुनांथावै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया नब कुमार सरनियानि हेंथायै होनाय रिपर्टखौ नेवसिनानै नब कुमार सरनियानो रेहाय होनायखौ गनायना लानो हाया। जनजाति सुरक्षा मन्चनि बारग' आफादगिरि जनकलाल बसुमतारिया प्रेस मिटनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रिपिटिसन आपिल खालामफिनदों होननानै फोरमायदों। लोगोसेनो बर' हारिनि गासैबो आफादफोरखौबो खौसे जानानै मदद खालामनोबो खावलायदों। मख'नो गोनांदि बिथां जनकलाल बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला नब कुमार सरनियाआ गोबां बिबांनि रांनि थफ्लाजों जाजखौ बायदों, जाउनाव स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि रिपर्टखौ नेवसिगारदों। जोबोद दुखुनांथाव, ट्राइबेलफोरखौ नायजेर देखा देखि अयनाय खालामनाया जोबोरैनो गिखांनो गोनां खालामदों। बिनि सायाव ट्राइबेलफोरा खौसे जानानै गसंथायाब्ला ट्राइबेलनि जायगायावनो ट्राइबेलआ रैखाथि गैयै आरो माब्लाबाबो न्याय मोननाय नङा। जेब्लासिम गासैबो ट्राइबेलफोरा खौसे जाया, रिपिटिसननि फिथाइ महरै मा मोनगोन समासो खिन्थासिगोन। नंखाय बाथ्राखौ साजायनानै फोसावना होनायनि हेंथायाव एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों साबधान होदों। लोगोसेनो जाय दतमा ब्लक बिपिएफ फेसबुक पेजआव बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय भिडिअ क्लिप्सफोरखौ ससे हास'नानै नंखायखौनो नंगौआव साजायना फेक निउज फोसावनायखौ आयेन बायदियै राहा लाबाय होननानै फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसेनो जाय बिथांमोना ससियेल मिडियाआव नंखाय रादाब फोसावो बिनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों, जाहाथे आयेना जेन नोंथांखौ सैहोआ। उदालगुरि रेल स्टेशनाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। मोनथिनाय बादिब्ला उदालगुरि रेल स्टेशनाव सानजा फारसे थांनाय आबरङिया डेकारगांव पेसेन्जार रेलगारिजों होख्रेमजानानै सासे बर' आइजोनि जायगायावनो जिउ गोमादों होनना खौराङाव मोननाय जादों। खुस्राबारि पिसिडिसिआव पिएमएवाइ न' लुनायनि मुङाव गोबां रोजा रां लानायनि अजद होदों मुलाम्फा मोनगिरि रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि गोबां रां लानानैबो जब कार्डनि मोननो गोनां रांफोरखौ सोना होयैनिबो गोख्रों दाबि खालामदों खुस्राबारि पिसिडिसिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफोरा। सरकारि आसनिफोर जेरै पिएमएवाइजों लोगोसे जाय स्किमफोरनिफ्राय जाख्ल'नाय खामानिया सोलिदों, जुदि सोरबा चेयारमेनानो जा, सोरबा प्रेसिडेन्टआनो जा, पिसिडिसिनि मेम्बारानो जा जुदि दुर्निति खामानिखौ मावदोंब्ला बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौनि दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा बियाबनि एआइइउडिएफनि दैदेनगिरि दिलीप कुमार ब्रह्मजों लोगोसे बिपिएफ आरो कंग्रेसनि माखासे हेफाजाबगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। इउपिपिएलनि मावथिफोरा बे बाराव बैसागो फोरबोखौ खननै फालिगोन, बुंदों इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया। फैगौ 14 एप्रिलाव बैसागु रंजानायनि उनाव आरोबाव जुन दाननि 4 खालाराव इलेक्सन देरहानायनि मुङाव बैसागो रंजागोन होननानै बुंदों राजु नार्जारिया। ससियेल मिडियाआव रांनि सायाव उन्दुनानै भाइरेल जानाय बेन्जामिन बसुमतारिनि भाइरेल फट'आ 5 बोसोर सिगांनिसो फट', नाथाय बियो मोनसे षड़यन्त्र। भाइरेल जानाय बेन्जामिन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, बे भाइरेल फट'खौ समायना बसुमतारि मुंनि सासे हिन्जावसानिफ्राय फैदों होनना बुङो। बैसाङाव उन्दुनाय रांफोरा दाहार लानाय रांसो। आदा आबौमोननिफ्राय 3 लाख रांखौ खामानि मावनो थाखाय दाहार लाबोदोंमोन होनना बुङो बेन्जामिन बसुमतारिया। भाइरेल खालामग्राखौ केस होगोन होननानैबो बुङो बेन्जामिन बसुमतारिया।
भटारशिप पार्टी इन्टारनेशनेल डिलआ गासैनोबो होगोन 8,435 रां। बे रांखौ गासैबो भटार्सफोरनो राननानै होनो हायोब्लासो बुंनो हागोन भारतआ उन्नति जाबाय होननानै बुंदों पिपिआइ दोलोआ। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। दिनैनि थाखाय बेसांखिनियानोमोन खौरां। थेंक इउ सो माच जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।